थानायाव लांगोन ओमफ्राय दा थानायाव नांगोन बेहाय मा जादोंमोन नोंथांमोना खिन्थानो हागोन ना? हागोन माने नैबे गारिया दागगारिनिफ्राय बङाइगाव फारसे थांगासिनो दंमोन बेवहाय फैबाय थानाय समाव मोनसे बिफांनि दालाइया बायदों बायनानै गोग्लैनायाव नोंथांमोना दा नुगासिनो दं गारिनि ग्लासा गब्लंलायबाय माबायाव गारि ग्लासावनो गोलैदों बे गारिया गोबां पेसेन्जार दंमोन दा बेवहाय भाग्य मोजां ड्राइभारा गारिखौ बासायनो हादों बेजों लोगोसे मा होनो ड्राइभारा बासिनानै गारिखौ थामिनानै दोनबाय ग्लासा गब्लंलायदों नोंथांमोना नुनो हागोन नैबे बिथांना ड्राइभार बे बिथाङा गोबां खस्थ' खालामनानै दावबायारिफोरनि जिउखौ बासायनो हाबाय दा बेवहाय जोङो अनुर'दा बेनो खालामदों हिसाब मथे बे सरबनि सेर सेर बिदि एफा गिदिर गिदिर बिफां थानो मोना बेखौ साफा खालामनाय मोजां गैयाबाबो 5 मिटारसो थाबा मोजां जायो माने बे इन्टारनेसनेल लामा बियो दा बेहायनो खावलायदों सरकारखौ फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जाहाथे बे सरब सेरनि बिफांखौ फोसाबना होयो मानोना बेजों लामाया गुबुन हादराव थांनाय लामा नालाय दा बेखौनो खावलायदों आरो सरकारनि फारसे जाहाथे बे लामाखौ फोसाबनानै होयो आरो दा बेनो आरो বহুত হয় এনেকুৱা ময়ো হৈছে আগতে কিমান স্পীড কত স্পীড মথিও গাড়ী বহুত হয় এনেকুৱা ময়ো হৈছে আগতে কিমান স্পীড কত স্পীড মথিও গাড়ী বহুত হয় এনেকুৱা ময়ো হৈছে আগতে